खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला खुंग्रिं आन्चलिक बाथौ थानसालि फोथाराव 10थि दुवार दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दिनै साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै दिनै खुंग्रिं आन्चलिक बाथौ गौथुमनि फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुंलाङो। बे खुंफुंनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो मेल बेखेवगिरि महरै 10थि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मृत्युन्जय बरगयारी, 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथांजों लोगोसे गोबां आलासिफोर। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 10थि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना 17 बोसोर जाबाय आरो बे 17 बोसोरखौनो बिथांमोना मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोना हाबाफारि लादों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन। फैनानै बाहागो लाबाय, गोजोननाय मोन्दों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम जों बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जेखिनि थांखि मावथांखि लादों बे थांखि मावथांखि लानायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गेवलां मेलनि गेजेरजों जों रायजो राजानो फोरमायो आरो रायजो राजानिफ्राय जोङो मदद नागिरो। मानोना जोंनि जि थांखि बिथांखि बेखौ मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला बर' रायजो राजाफ्रा जोंनो मदद होनांगोन आरो जोनोमनिफ्रायनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव रायजो राजाफ्रा जोंनो मदद होदों आरो फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन, बे आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव लामा हान्थिनो थाखाय जोङो माखासे मावथांखि लादों। जेरै बड'फानि जि आद्रा सिमां थालांनाय बे सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखाय जोङो 2018 मायथाइयावनो जोङो बड'फा गोजोरथाय सोलायनाय मावथांखि जों मावथांखि लादों आरो बे मावथांखिखौ लानानै जोंनि जिल्ला आफादफोर, जोंनि दखरा आफादफोर, जोंनि दालाइ आफादफोरा खामानि मावगासिनो दङ आरो 2021 मायथाइयाव जोङो सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जों बेखौ गोदानै लानाय जादों आरो बेखौ लानानै फैबाय थानाय 6 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जों खामानि मावनो थांखि लादों आरो बेफोर बाथ्राखौनो जों दिनै गेवलां मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजानो फोरमायदों आरो रायजो राजानिफ्राय जों मदद हांख्रायनाय जादों। दिनैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माखौ मैया 17 आरो दिनै 18 साननैनि हाबाफारि लानानै बे जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गेवलां फोथाराव लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जोङो माखासे हाबाफारि लाफादों। बे हाबाफारि हिसाबै जोंहा मैया जोङो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनांगौनि थाखाय जोङो मोनसे गामियारि भलिबल बादायलायनाय बे हाबाफारि जाजोबनानै थांबाय आरो लाइमोन बा जोंनि फरायसाफोरखौ बादायलायनाय मुगायाव एसे बिहोमा होनांगौ बा थुलुंगा होनांगौनि थाखाय जों मोनसे थुनलाइयारि बादायनाय जों हाबाफारि लादों। बेबो मैया जोबनानै थांबाय। बेजों लोगोसेनो मैया मोनाबिलियाव ओनसोलनि गासै जेंना, ओनसोलनि गासै उसुबिदाफोरखौ लानानै बा ओनसोल जौगाहोनांगौनि थाखाय ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद, गासैबो आफाद आरो राजखान्थि आफाद, समाजारि आफाद बिसोरखौ लानानै मोनसे आफादफोरनि जर'खा मोनसे जथुम्मा जानानै थांदों। बे जथुम्मानि गेजेरजों जोङो ओनसोलखौ माबोरै लुखांलायनो, जों ओनसोलखौ माबोरैहाय जौगाहोलांनो हायो गुबुन ओनसोलफोर बायदि, दा बेखौ लानानै जोङो मोनसे जथायै जोङो सावरायलायनाय जादों। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गोबां ओनसोल जौगाहोनांगौनि थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों। बिसेसकि बे जर'खा जथुम्मानि गेजेरजों जोङो थांखि लादों। जों ओनसोलाव जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाया गोबां बांबोबाय। जोंनि ओनसोलाव बा जोंनि समाजाव हाबा जाखानाय हिन्जाव आरो हौवाफ्रा दोनखारलायनाय बा खारलांनाय, गोमानाय बे गोबां बारा जाबाय। बेखौ लानानैनो जोङो माबोरै होबथानो हायो बेखौ जोङो गुदुर सावरायनानै मोनसे थांखि लादों। जों जाहाथे आरो जों ओनसोलाव मोनसे आयेन खालामनानै लादों जथाय आफादफोरनि गेजेरजों। बे आयेनानो जाहैबाय रावबो बिमा बिफाया, गामिनि गावबुराया आरो हाबा होग्रा मानसिफ्रा हौवासाब्ला 21 बोसोर आरो हिनजावसाब्ला 18 बोसोर बिनि गाहायाव रावबो बिमा बिफा, गामिनि दैदेनगिरि बा गावबुरा
हाबा होग्रा बिसोर हाबा होनो मोननाय नङा जुदि हाबा होनाय जायो बेखौ जोङो आयेननि बेब'स्थाजों जों बिसोरखौ राहा लागोन गार्जेनानो जा गावबुराफोरानो जा आरो हाबा होग्राफ्रानो जुदि जोंनि ओनसोलनि आफादफोरनि गनायथि मोनालासिनो जुदि हाबा होयोब्ला जों बिसोरखौ आयेननि राहा लानाय जागोन दा बेखौ जों थांखि लाबाय आरो जुदि मानिथाराब्ला जों बेखौ ओनसोलनि आफादफ्रानो जयै डिसिसन लानानै जों मा खालामनो हायो बेखौ जों हाबा मावगोन दा बेनिफ्राय बैसोगोरा मानसिफोरब्लाबो जायफ्रा हाबा जानो समायनाय मानसिफोरखौब्लाबो जों मोनसे नेम खालामदों जाहाथे जोङो ओनसोलनिफ्राय बा जों बर' समाजनो मोनसे दायथ' होदों बर' समाज आफादनि गेजेरजों बिसोरो हाबा जानो हानायनि मोनसे फोरमान बिलाइ जोंनि बर' समाजनिफ्राय बिसोरो लानानै थांथारनांगोन आरो जुदि बर' समाजनिफ्राय गनायथि बिलाइ लाङालासिनो जुदि हाबा होनाय जायो इयुनाव बायसान्सनि थाखाय जुदि बिसोरनि संसार जानाया माबा मोनसे बेले बेजे जायोबा जेंना गोनां जायोबा बै जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंनि आफादफोरा बाहाय हाबा मावनाय नङा होननानै जोंनि जथाय आफादफोरा थांखि लानाय जाबाय।